DPM masanai DPM madam nang bukan thani thangai nakar masanai DPM murdabat patal kenya nang bukan thani thangai nakar masanai nang bukan thani nakar sanya ka Tipra moto itu andolon coli nai patal kenya nang bukan thani nakar sanya ka tipra moto thani to andolon coli nai आंदोलन चली नहीं DPM मुर्दाबाद पाtal kenya nang bukan thara thangai nakar masan nai Tipra motha long live Bubagra long live Tipra motha long live Maharaja long live साल गाहाम पहिला मायाव हेदाय रचिनि मीडिया विभिन्न चैनलनि मीडिया पार्सनल रां आं खाकजांमा हामबाय जुबाय मायाव फायो दिनै जोंबो प्रेस मिट माखिमोन कारनखे जों खाव तंमाया खामि महाराष्ट्रनि मुक्तैनो नुये चिनिम खामि आरबावे जों दिनै 50 नं पाबियासरा विधानसभानि सिङाव दंये जों दिनै सारा भारतबर्षबो आवाज सुंफसुरिनि मानजु फाइमसे आरबो एसे दिनै जों ससियेल मीडिया रावनो जों रेहिये दिनै प्रेस मिट माखियो ताकुरो आरबो ये मियाखि थांनाय खमलुं खुम्फै एकाडेमियाव जेटा घटना उंथांमो महाराष्ट्रनि उपरो बुनो जे आशा के लाचिफनु आमो आशा के बुनो दागा चोपा के आमो जों आबनो सह्य खेमैया हरफो थुमाया आबोदिनके विभिन्न ससियल मीडिया चैनल रनुके जिन खान मुक्ति क्राइ मबाय जिनिमसा तंमाया मबाय थुये मुक्ति थांया चाय माय हाया के जों उंमा तंगो तावो आबनो जों प्रकाश खेनि से तिनिबो मीडिया बिस्काउ जों मा फाइमो आरबो वे पाताल कन्या नं जेथियो फट खाइए थांदि नं त्रिपुरा राज्यनि 19 दफा जनजाति थियन खमामाया आबो खमा जनजाति तिनि 19 दफा र त्रिपुरानि जारा परम्परा रनि आदिवासी राव नुनो खमारिया तिनि विभिन्न जागा ओ बांग्लादेश फंथो तिनि आसाम फंथो तिनि अरुणाचल प्रदेश फंथो विभिन्न स्टेटनि जारा बचिनि 7 सिस्टार तनायाव जतन ये जतम खा खामपाय मसे आरबो ये नं जरा तंसनि महाराष्ट्र थिङाव थाङे खमा साइयाखे बनि परिणाम किन्तु नु निजे फ सामलाय पाइ मेयांनाय नु खमलुङो जास्ट मेस केहा काथिबाय दिनै नु खुङो हर नांरिहा आबो हरनो नु दाफ्रि फाइयेम थैफायदि नु खाइये थाङो बाय यगनाया नु सां यगमायनाय किन्तु नि लित्रे सांगो पांगरो यग थान माने कोनो समय लामामैया नु तो यगमाया आनि 50 नु पाबिया सराफ नु टीपीएफ नि अर्गानाइजेशन खेनि हिये फ जीवन कल्पना फता खिदि आबे जों कराबाबे हुसियारियो नुनो निने जरा तंगताफ त्रिपुरा मोठा महाराष्ट्रनि जे आइडियोलॉजी महाराज जे खाकुआ महाराज जे दफानो थाहा खिनि जेता वाइसम आबनो नुफो मानजुमु रिदि तिनि चिनि कतनि डायनामिक लीडराव चिनि बीके रांखल साहेब संराव तिनि चिनि मेबार कुमार सार संराव ब्राउदिमा ब्रौराव से तिनि त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरा लैंडनि फेबारो थांगे दिल्ली जंतर मंतर थांगे पार्टिसिपेंट खे तुमाय उनके नु पाताल कोनाले मामी सेपारेट के दिल्ली थांगे तिनि जंतर मंतर नु थांगे दंडारि फिमातों निनि मुखानो स्पष्ट खे पूरा क्लियर त्रिपुरा राज्यनि ब्रौरनि चित्रनो चुंकामाखे सियानि माने निनि